खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी दिनैनिफ्राय जागायबाय चिरां जिल्लायावबो भेट महोत्सव 2025 हादोरनाङै दुंखावनाय आरो मिथिंगायारि बिफां-लाइफां जोबस्रांनायखौ रैखाथि होनाय आरो मिथिंगाखौ दिदोमथियै दोननाय थांखियै बे समाव भारत हादरा एक पेड़ मा का नाम मोन्थोरखौ लाना हादोरनाङै भेट महोत्सव हाबाफारि जागायदों। मख'नो गोनांदि बे भेट महोत्सव हाबाफारिखौ 7 सानसिम मावफुंगोन। बे एखे हाबाफारिखौनो दिनै चिरां जिल्ला हाग्रा बिफान आरो चिरां जिल्ला खुंथाय जथाय बानजायनानै चिरां जिल्लानि सिङावनो थानाय खाग्राबारिनि गेवलां हायाव गोबां बिफां गायनायजों भेट महोत्सव हाबाफारिखौ मावफुंनायजों लोगोसे सांग्रांथियारि मेल बानजायनायबो जादों। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारिखौनो बिफां गायनायजों बेखेवना होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी, चिरां जिल्ला बेंगिरि जतिन बरा, चिरां डिभिजननि डिएफअ कुन्जन बसुमतारीजों लोगोसे हाग्रा बिफाननि गोबां बिबानगिरि बिथांमोन लोगोसे हाग्राबारि ओनसोलनि गोबां रायजो राजा बिथांमोनहा बाहागो लादों। আজিৰ পৰা ৭৫ বছৰৰ আগৰ পৰাই আমাৰ ভাৰতবৰ্ষৰ বন মহোৎসৱ তেনেকৈ আমি মানি আহিছোঁ আৰু ইয়াৰে এটা পাৰ্ট আমাৰ চিৰাং জিলাত ডেপুটি কমিশ্যনাৰ নেতৃত্বত আজি আমাৰ ডিচি চাহাবো আহি আছে, আমাৰ বাইদেউ এডিচিও আছে, আমাৰ সকলো ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ ষ্টাফে আছে। আজি আমাৰ পিটিচি চৰকাৰৰ যি উদ্দেশ্য গ্ৰীণ বড়োলেণ্ড আমি মিছন এটা কৰিছোঁ, তাৰ লগতে সম্পৰ্ক ৰাখি পেলাই আজি আমাৰ বিটিচিটো 5টা জিলাতো আমি বন মহোৎসৱটো আজি পতা হৈছে, মানা হৈছে, চেলিব্ৰেশ্যন কৰা হৈছে আৰু খুব ভাল লাগিছে। আমাৰ এই অঞ্চলৰ জনসাধাৰণো ওলাইছে, বিশেষকৈ আমাৰ ষ্টাফে খুব এক্টিভলি কাম কৰি আছে, যাৰ ফলত আমি এই আমাৰ চৰকাৰৰ দিনত দুটা এই 4টা বছৰত 4.5টা চলি আছে, আমি দুটাকে নেশ্যনেল পাৰ্ক কৰিবলৈ সক্ষম হ'লোঁ। আজি জুলাই মাহৰ ভিতৰতে আজি 2 তাৰিখ নহয় জানো, আমাৰ বিশ্বাস এটা আছে 30 তাৰিখৰ ভিতৰত চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াই আমাক কথা দিছে, আমি এটা ৱাইল্ড লাইফ আজি 1 তাৰিখ আমি এই জুলাই মাহৰ ভিতৰত এটা ৱাইল্ড লাইফ আৰু অন্য এটা বাৰ্ড চেঞ্চুৰী আমি কৰিবলৈ গৈ আছোঁ। আমি যিমান পাৰোঁ ইমান দিন কাম কৰিয়ে গৈ থাকিম আৰু গ্ৰীণ ৰেভলিউশ্যনটো অনাৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰি আছোঁ। আমাৰ বড়োলেণ্ড সমাজত আৰ্ম ষ্ট্ৰাগল আৰু বহুত ধৰণৰ ষ্ট্ৰাগল হৈ গ'ল, যাৰ ফলত আমাৰ ইকনমি ছ'চাইটি সেইবোৰ খুব চেৰেলি বেদিলি হৈ গৈছিলে আৰু আমি বহুত পিছ পৰি আছিলোঁ। কিন্তু সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ বিটিচি অঞ্চলত থকা 5টা জিলাৰ আমাৰ এডমিনিষ্ট্ৰেটৰসকলৰ সহায়ত আমি আকৌ গ্ৰীণ ৰেভলিউশ্যন আনিবলৈ সক্ষম হৈছোঁ। আজিৰ দিনত অকল গ্ৰীণ ৰেভলিউশ্যন নহয়, আমাৰ শিক্ষাৰ ক্ষেত্ৰতো বহুত আমি আগবাঢ়িবলৈ সক্ষম হৈছোঁ। আশা কৰোঁ সকলো জনসাধাৰণে আপোনালোকৰ মিডিয়াৰ মাধ্যমেৰে এই মেছেজটো পাই পেলাই আগে ভাগে ওলাই আহিব, যিমানখিনি অহা নাই তেওঁলোককো আহিব বুলি আশা কৰিছোঁ। আজি আপোনালোকে গছপুলি ৰোপণ কৰিছে, কিন্তু আনফালে দেখিবলৈ গৈছে বন ধ্বংস এতিয়াও চলি আছে। চাওক, বন ধ্বংসটোতো অল অভাৰ ৱৰ্ল্ডে হৈ আছে, তথাপিও বন ৰক্ষা কৰাৰ কাৰণে আমি দুটাকে নেশ্যনেল পাৰ্ক বনাবলৈ সক্ষম হ'লোঁ আৰু এটা ৱাইল্ড লাইফ বনাবলৈ গৈ আছোঁ, এটা বাৰ্ড চেঞ্চুৰী বনাবলৈ গৈ আছোঁ, যিটো মানুহৰ কাৰণে সপোন, ভাৰতবৰ্ষৰ মানুহৰ কাৰণে এইটো সপোন। ভাৰতবৰ্ষত আপুনি দিল্লীত যাওক, দিল্লীত আজি 48, 50 সেইদিনাখন 52লৈকে গৈছে। আমাৰ যি গৰম, মানুহে থাকিব নোৱাৰা হৈছে, পানীত সোমাই থাকিব লগা হৈছে। ইয়াৰ পৰা মুক্ত হ'বৰ কাৰণে আমাৰ বিটিচিৰ জনসাধাৰণে কিন্তু আগভাগ লৈছে। ইয়াত আপোনালোকক লাগিব কিয়নো আপোনালোকে আমাক সহায় কৰিছে। কিমান টাৰ্গেট কৰিছে গছপুলি ৰোপণটো মই টাৰ্গেট লৈ একজেক্টলি তেনেকৈ নাই। আমাৰ চিফ মিনিষ্টাৰ চাহাবে যিটো দায়িত্ব দিছে, আমিতো লাখ তেনেকৈ ৰোৱাৰ কাৰণে অৰ্ডাৰটো আহিছে, কিন্তু গছ গছনি কিমানটো আমি এডভান্স হ'ব পাৰোঁ কাউন্সিলত আমি চেষ্টা কৰিম। गासै भारत नाङैनो बन महोत्सव दिनैनिफ्राय फालिनाय जादों। जोंनि डिस्ट्रिक्ट कमिशनार अर्थात चिरां जिल्ला एडमिनिस्ट्रेशन आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट थामहिनबा डिएफअनि नेतृत्वआव मोननै डिपार्टमेन्ट बिफानजों जयै बन महोत्सव नैबे जोंनि चिरां जिल्लानिनो सान्थिपुर खाग्राबारियाव जे मोनसे नार्सारि दं, बेयाव बेखौ पालन खालामनाय जादों। जे थांखिया बेनो जे जोङो नेचारखौ मोनसे बेलेन्सआव लाखिनांगौ, इक'लजिकेल बेलेन्सआव लाखिनांगौ। माने डिफरेस्टेसन जाबाय बिरादनो रेपिडलि,
बेखौ जोंहा एफरेस्टेसन खालामफिननांगौ। थ' आङो सेन्ट्रेलाव वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्टनि सासे सोद्रोमा हिसाबै थांनाय फेब्रुवारि दानाव दिल्लीयाव मोनसे सेमिनार जादोंमोन जे जोंनि साइन्टिस्टफोरखौ लानानै आइआइटिनि साइन्टिस्टफोर जेरै दिल्ली, मुम्बाइ, खड़गपुर बिनि साइन्टिस्टफोर फैदोंमोन आरो बिथांमोनहा मोनसे वेदार जि मोनसे फरकास्ट होदों बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे गिख्रंथाव माने सिनारि बिथांमोनहा देखायदों। मानोना नर्थ इस्टआ एन्टायार नर्थ इस्टआनो जिबादि डिफरेस्टेसन जाबाय थादों बेखौ जुदि जों हमथायाब्ला फैबाय थानाय समाव नैबे ओनसोला खरां जागोन आरो वेदारा सोलायनानै सोनाब फारसे माने मुभिं जादों होननानै बिथांमोना बुंदों। जेरै नायबा नुयोबो जोङो जे नै दा माइ गायनांगौ टाइमाव अखाया जिबायदि हानांगौ हायाखै, रानखाव जादों। थांनाय बोसोरावबो बेखौनो जाबाय। दा होनबा नंमारगौ नामा जे ओरैहाय सोनाबहा दिल्ली बेनिफ्राय राजस्थान, गुजरात बैयावसो अखा हाहैगोन नामा? जोंहा फैबाय थानाय समाव बेबायदि खरां मोनसे ओनसोल जागोन नामा, रानखाव रानसि? दा बेनिखायनो दिनैहाय जोङो बिफां गायनानै डिफरेस्टेसनखौ जों एफरेस्टेसन खालामफिननानै जाहाथे जोङो नेचारखौ मोजाङै लाखिनो हायो। आरो आङो बिटिआर सोरखारखौ आं साबायखर जासिगोन जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनैहाय माने गोदानै नेसनेल पार्क माने सिकनाझार नेसनेल पार्क अलरेडि बेखौ डिक्लेयार होबाय। बेजों जों संरैखा खालामनांगोन आरो बेखौ जोङो जेसेबांनो रायजो राजाखौ एवेयार खालामनो हागोन अब्लानो निस्सय मोजां जागोन। सासे मानसिया बिफां फांसे दानोबा खमसे खम फांनै बिफां जाहाथे गायो, गायनायल' नङा बेखौ जाहाथे जोथोन लानानै देरखोन देरहोयो, बेखिनि दायित्वखौ लानांगोन। ओंखायनो दिनैहाय बे बन महत्सबआव आङो फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मा के नाम एक पेड़ होननानै बुंदों, एक पेड़ मा के नाम। दिनै आंबो फांसे बिफां बाव गायफैनो मोननानै गोजोननाय मोन्दों आरो बेखौ जिहेथु जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोथोन लागोन, थारैनो जोङो एफरेस्टेसन खालामफिननानै जोंनि मिथिंगाखौ जोङो सोमखोर लाखिगोन आरो बोथोरखौ जाहाथे मोजाङै अखा बांखा हानाय मोनसे खालामनो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो। नैबे हाबाफारिखौ गामि लेभेलसिमबो हाग्रा बिफाना लांगोन होननानै बुंनो सानो? बेयाव नार्सारि जिहेथु दङ बे हिसाबै आंबो खावलायगोन, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनाबो दङ जिहेतु, जे जों बै लेभेलसिम लांनांगोन आरो बेखौ जोथोन लानानै थांहोनांगोन। आरो जेसेबां हायो गामिनि दंफांजों हयथ' जानाय नङा, जोङो फरेस्ट ओनसोलखौ बोरै रैखा खालामनो हायो। मानोना फरेस्ट ओनसोला जेसेबां थागोन, गोदो गोदाय नैबे ओनसोलाव जेला डिफरेस्टेसन जायाखैमोन जों बयबो मिथियो जे अखाया बोथोरावनो हायोमोन, खिन्थु दिनै खुनु बोथोरा मिलायलिया। दैज्लां बोथोर जानानै दं दा खिन्थु अखा गैया, बेबायदि अबस्था। बेखायनो जिखि थांखि लादों गामियावबो बिफां लाइफांफ्रा खमायलांनो हमदों, गामिसिम लानानै थांनाया जोबोद दरखार आरो बयखौबो जों बुजिहोनांगोन। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंबो जों बे बाथ्राखौ फोसावनांगोन आरो रायजो राजाखौ सांग्रां खालामनांगोन। सार, सम सम जों दाबो आयेन बेरेखायै दंफां फरेस्ट डिपार्टमेन्टआव जब्द खालामनायखौ जों नुयो। दासिमबो दंफां आयेन बेरेखायै दंफां फालांगि खालामनाया दासिमबो जोबनानै थाङाखै। रायजो राजाफ्रा जेसेबां एवेयार जागोन, जेसेबां बे बाथ्राखौ मोनथिगोन, अब्लासिम जोंनि इयुन जोलै, दानि जोलैयाथ' जेनेबा जेरैखि जाया थांनानै थागोन, खिन्थु इयुन जोलैया जुदि अखा बांखा गैयाब्ला बै दिल्लीयाव थांनाय फेब्रुवारियाव जानाय सेमिनाराव साइन्टिस्टफ्रा जेखौ बुंदों बे बाथ्राया थारैनो जुदि जामारनांगौ जायोब्ला जोङो मा जागोन इयुन जोलैया। बेखायनो बे बाथ्राखौ जेसेबां बुजिगोन एसेबांनो जोंनि थाखायनो गाहाम।